Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कसारिनि बेरफुसार बिबुंथि मित्र जता गिदों बेनिखायनो रनजित दास पबिस कलिता बिथांमोना बिबायारि बायदि दखान थांनानै खुलुमनो गोनां थासारि जादों मानोना मित्र जत सरकारा जौगालु खामानि मावनो हायाखै लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रिया गाइखेर होनो रोङै मोसौनो भट थुना लाब गैया बुंनायनि सायावबो गणेश कसारिया बुङो दि आंथ' मासे बलद मोसौसो बेनिखायनो आं गाइखेर होनो हाया होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आंनि जानानै हेलिकप्टारजों फोसावदिं मेल खुंगासिनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आंजों इसिङारि सोमोन्दो दं बिथाङा बुंबावो दि प्रमोद बर' बिश्वजित दैमारि बिथांमोना बबेबा नामखरनि कमिटिनो मस्जिदनि कमिटिनो बाथौ थानसालि कमिटिनो फैसानि थफ्ला रानगासिनो होनना आं खोनागासिनो रायजोआ बुंगासिनो आं नुवाखै नाथाय बुंनाय खोनागासिनो जुदि बिथांमोना फैसानि थफ्ला रानदोंब्ला बेखौ रायजो राजाफोरा लानांगौ होनना लोगोसे राकेश ब्रह्मनि सायावबो बिथाङा बुंबावो दि राकेश ब्रह्मआ गोसोम बोरमाया मा जाया फाग्लाया मा बुङा होनना गुवाहाटीयाव बैसोगोरा बिसि फिसाय सानैखौ सोरबा दुथाङा बुथारदों बे बुथारनाय जाथाया जादों चन्दन नगराव बुथारजानाय बैसोगोरा बिसि फिसाय सानैखौ 86 बोसोर बैसोनि नानी गपाल बर'आ आरो बिथांनि बिसि 81 बोसोर बैसोनि मीना बर'आ होननानै सिनायथिनो हादों बिसोर सानैनि गोथै देहाखौ बिसनायाव गोग्लैना थानाय थासारियाव दिनै फुङाव मोननो हायो बुथारग्रा दुथाङा खिरखिनि ग्रिलखौ सिफायनानै न' सिङाव हाबलाङो होनना सन्देह खालामनाय जादों बुथारग्रा दुथाङा बैसोगोरा बिसि फिसायनि न'निफ्राय गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लानानै थाङो मिथिनो मोननाय बादिब्ला बैसोगोरा बिसि फिसायनि सासे फिसाजोआ लन्दनाव थायो आरो गुबुन सासे फिसाजोआ मुम्बाइआव थायो फुंनि समाव बिसोरखौ जोथोन लाग्राया जाग्रा आदार जगायनो थांनायाव बिसोरनि गोथै देहाखौ नुयो मिथिनो मोननाय बादिब्ला बैसोगोरा बिसि फिसायखौ गोबौ हाथियारजों खर'आव गाग्लोबनानै बुथारो बे जाथायनि सायाव पुलिसआ केस रेजिस्टार खालामबाय आरो बिसोरखौ जोथोन लाग्रा आकाश चौधुरीखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ लानानै 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय मतामबिलाव इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों बे मेलाव बाहागो लानानै धनन्जय बसुमतारी बिथाङा बुङो दि आं सासे बिपिएफ दोलोनि एमसिएलएमोन आंनि थांखिया बिपिएफ दोलोखौ फोजोबस्रांनायमोन बेनिखायनो आथिखालाव रायजोफोरा मानो बिपिएफखौ गारनानै इउपिपिएल दोलोनि हाबा मावनांगौ बेखौ फोरमायना होगासिनो आरो आंजों लोगोसे गोबां बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा BPF नागारनानै दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआव हाबफैगासिनो दं होननानै बिबुंथि लाखियो उफ्रा बिसायख'थियाव BPF दोलोआ हारसिं बादायलायदों रावबो राजखान्थि दोलोजों सोमोन्दो गैया बे बाथ्राखौ बुंदों BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा BJPआ BPFखौ मानो लादिया होनना खौरांगिरिनि सोंथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि लानाय लायैनि खोथा फैयाखै जोंखौ गिबि मन्थ्रिया लिंहरदों जों सावरायलायदों गोबां खोथा सावरायलायदों राजखान्थिनि खोथाबो सावरायलायदों फैगौ उफ्रा बिसायख'थिया BPF आरो कंग्रेसनि गेजेरावसो जागोन इउपिपिएलआ खामानि गैया गसाइगाव बियाबाव BPFआ देरहागोना रोखा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फोसावनो थांनानै बिसायख'थि आयगनिफ्राय जाहोन दिन्थिनायनि फोसाव बिलाइ मोनो BJP एबा लोगो हानजानि इउपिपिएलनि बिजाथिनि जानानै बिसायख'थि फोसावनायनि मुङैनो लामा सामाजों लोगोसे गुबुन जौगानाय आरो आसनिफोर फोसावो भटारफोरनि गेजेराव बिथाङा जायनि भिडिअ आरो मोननैसो खौरांखौ फोरमान महरै लाना बिसायख'थिनि आयेन सिफायनायनि अजद होयो कंग्रेसनि फारसेनिफ्राय बिसायख'थि आयगनो जायनि उनावनो गासिबो भिडिअफोरखौ नायनानै बिसायख'थि आय'गआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जाहोन दिन्थिनायनि फोसाव बिलाइ हरो आरो दिनै 26 अक्ट'बर मंगलबारनि मोनाबिलि 5 रिंगासिम बिनि फिननाय होनो थाखाय सम थिनानै होनाय जायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।